दाथ' एसे मोजाङाव फैबाय जेन'बा आंखौ दा फेरेंगा साराबो जेन'बा आंखौ मदद होदों आरो प्रमद सारनिफ्रायबो जेन'बा आंखौ मदद होदों आरो हरै रेन्जार सारनिफ्रायबो मदद होदों बयबो होदों होनाया दा आंनिफ्रायबो खारदों आंबो गारनांदों बिसिनिजों गासैबो हा हु फानजोबनांबाय आं फानबाय दिनै रावनिबो फैसायानो थोआखै आंबो गारदेरनांदों आरो दा आंथ' दा जेबोआनो गैला आं दा बिराद गरिबाव दंसै आरो दा जेबो हालोदाव आं खस्थ' खालामनानै आं जानांसिगोन फिसा सानै दं आंहा दा फिसा सानैनि थाखाय आंहा जेबो राहा गैला आरो दा खस्थ' खालामनांसिगोन आं बिरादनो। दा नोंथांनि फिसायनि हालोदा जे एसे मोजां फैबाय दा माबायदि मोनदों गोसोआव ओरैनो? जेन'बा मोजां फैदोंबाबो हनै बेबो खामायनो हालाना जेबो मावनो हाला बिनि थाखायनो आंहाबो दा हनै गथ' गथायनि थाखाय आंहाबो मोनसे बेब'स्था साननांगौ जायो हनै दा गथ'फ्रा फरायनाय जेबो गाराखै डिग्रि फरायनांगौ दङ गथ'आ पास जायोबा फिसौ फरायगासिनो दा फिसौ फरिखा होदों सासेया मेट्रिक फरिखा होदों दा फरिखा होनाया मेट्रिक फरिखा होनाया दा पास जाबाय सेकेन्ड डिभिजन थांदों दा गथ'आ दा आं बे गथ'खौबो दा फरायनो आंहा बेयाव फोरोंनो थाखाय आंहा थाखायानो गैला जेरावबो आङो नागिरबाबो मोननाय नङा आरो बे गथ'आबो आरो सासेया पास जायोबा आङो डिग्रि फरायहोनोबा आं बेखौ हानाय नंला आरो दा सोरनिबा मदद गैयाबा आं हानाय नंला दा हा हु गासिबो फानजोबनांबाय आङो दा जेबोआनो गैया आं दा खस्थ' आं भुगिनांसिगोन आरो आं दा। सिगां नोंथांखौ नुदोंमोन जे मासे हाग्रानि मैसोजों सौजानानै जे नोंथांनि देहाया जोबोद गाज्रि थासारियाव दंमोन माबोरै फाहामथाय मोननानै नोंथाङा दा बे हालोदाव फैफिनखो? बे हालोदावथ' आङो जोंनि बि टि सि निनो जोंनि एम एल ए आरो बि टि सि नि चिफनि अननाय आरो फेरेंगा सारनि एसे सहाय मोननायाव दिनै बे हालोदाव एसे आं मोजाङाव फैफिननाय जाबाय आरो एसे एनै सहाय मोननायाव। बबेयाव फाहामथाय लायामोन नोंनि देहाखौ? आंनि देहाखौ लवार आसामाव लानाय जादोंमोन आरो बे समाव आंखौ सिगाङाव थाखा फैसा गैयै समाव दिनैसिमाव 1 मासानो जाबाय सानसे खम बे सानसिम आं दिनै थानानै दिनैसो सफैनाय जाबाय आरो आङो हस्पिटालनिफ्राय। गासिबो सिकित्सानि खरसा बरसाखौ सरकारि बिथिंनिफ्रायनो सरकारि बिथिंनिफ्राय सहाय माखासे खालामबाय आरो न'निफ्राय एसे गारदेरनाय जाबाय आरो। दा माबायदि थासारियाव दं नोंथां? दा देहायाथ' आंनि देहाया दा मोजाङावनो दङ दा एसे सिङाव एसे उसुबिदा दंबावो बेखौ आङो चेकआपआव थाङोबा मोजां खालामनानै लानोसै आरो। ओरैनो नोंथांनि गाहायसिन आघादा बबेयावमोन? आंनि गाहायसिन आघादाथ' उदैयाव ओरै थबस्र' बिबुआनो गजोबखानाय जाखादों ओमफ्राय नैबे दाफोनायाव एकदम ओरै एरखोफिनबावनाय जादों आरो खनसे आं जिरायफिननायाव एरखोफिननाय जादों। सोर एम एल ए आ नोंथांखौ हेफाजाब होआ? ओरै जोंनि एम एल ए रलेन साराबो एसे हेफाजाब होबाय आरो जोंनि फेरेंगा साराबो एसे हेफाजाब होबाय आरो प्रमद साराबो एसे हेफाजाब हरनाय जाबाय आरो। बिथांमोना जे नोंथांनि बेबायदि हालोदाव हेफाजाब होबाय नोंथाङा मा बुंनो सानो बिथांमोनखौ? बिथांमोनखौथ' आङो मोजांखौनो सानो आरो बिसोरखौ आं बिराद आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो जोंनिनो कयेकजन फंबायफोर दिनै सन्थस फंबायमोन आरो सुसांक औवारिमोन बिसोरखौबो आंनिफ्राय आङो साबायखर बावनाय थाबाय आरो जोंनि गामिनि बिदा फंबायफोर बिसोरबो आंखौ लांनाय समाव हेफाजाब होनायनि थाखाय आं बिसोरखौ साबायखर बावनाय थाबाय आरो। ओरैनो जाथाया माबोरैहाय जानो मोनखो बे जाथाया माबोरै जाया? बे जाथायाव आङो नायाखैमोनबो थाङाखैमोनबो थायै थानानै बेलासिनि 4टा समायावसो आङो ओंखारलांनाय जादों बयबो दावराव जाबाय थानायखाय गोसोआबो मा सानफ्लांखो उसुखुथु मोननानै थांनाय जादों आङो। थांबायबो ओमफ्राय माखासे खिनि मानसिफ्रा आंखौ खाथियाव थांनाङा होननानै बिराद बादा होखादोंमोन आरो ओमफ्राय आं बे बुस्थुआथ' हाग्रा सिङावना बेखौ नायनो होननानै अन्थाइ खुबैहरनो होननानै अन्थाइ खननानै लायनो थांदोंमोन आं दैयाव। मैसोआ बे दिनखालि फैनायमोन ना? बे मैसोआ ओइदिनखालिनो फैखानायनो फुंनि समावनो फैखादोंनो बजोंबा होसोजानानै बेयाव खारनानै थाफैखादों जाहैबाय आरो। आं सिगाङावनो खबर मोनखादोंमोन मोननाया होमब्लाबो आं नायाखैमोन आरो थाङाखैमोनबो सानसे आङो न'आवनो दंलाबाय थायोमोन आरो मा गोसो जानानै मालायफोरनि दावराव जानायाव इन्टारेस्ट मोननानै थांफ्लांखो
दा खेबसेनो आंहा बेबायदि जाहैनाय जादों आरो। मैसोनि खाथियाव थांदों नामा नोंथां? मैसोनि खाथियावथ' आं थांद्रायाखै, बे लामा फिसा दंमोन आरो बे लामा फिसाजों अन्थाइ खननानै लायनो थांदोंमोन आरो आं। बादा होखादोंमोन रायजो राजाफ्राबो एसे आंखौ दाथां, मानो खाथिद्रायाव थांनांगौ होननानै, नुनांगौबा दा नुगोन होननानै बुंखादोंमोन। आंबो माबोरै गोसो जानानै थांखो, आंनिबो भुल जादों। दा नोंथांनि देहाया मोजां हालोदाव फैथारबाय नामा? दा मोजाङाव फैनानै दङ, जेबो उसुबिदा गैया। खामानि मावनानै जानो मोजां हाफिननाय जादोंना जायाखै मिथिया, जेन'बा दा मोनसे नैबाहाय एसे डिफेक्ट दङ, एसे सानाय। बे सानायखौ आङो नैबे नेक्स्टआव चेकआपआव थांबा एसे नायजाफिननो नुदों आरो आं।